दिनै जमदुवार ब्लकनि आन्दाराव गोबां इउपिपिएल गोबां बिजेपि आरो गोबां कंग्रेसनि कर्मी नेताफ्रा जोंनि दलाव हाबदों। बाय सराइबिल समस्तिनिबो दं, जमदुवारनिबो दङ। मथथे बेसेभाग इउपिपिएल मानसिफ्रा जोंनाव हाबदों आरो बिजेपिनिबो दङ। मथथे जमदुवार हिसाबै दिनैनि दिनाव जों बुंनो हायो स्पष्ट जाबाय जमदुवार समस्ति हिसाबै बिपिएफ दला देरहाफिनबाय। आगोलावबो देरहादों, एबारबो देरहागोन। खोथाया बेनो। सावरायनाया बिपिएफ आरो इउपिपिएल सावरायनाया जागासिनो दं। खेबनै खेबथाम जाबाय। सावरायनाया मोजाङानो जानांगौ, जायोबा मोजां। आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों। किन्तु बे सावरायफुबाय थानाय समावनो बे इउपिपिएलनि माखासे नेता कर्मीफ्रा ओरैबायदि ब्लेकमेल खालामगासिनो दं। थारमाने बे माने जोंनि दलखौ सेस खालामनो नाजादों, नस्थ' खालामनो नाजादों। बिसोर बुंदों जे इउपिपिएल आरो बिपिएफ मिलायखासिगोन आरो हाग्रामाया दिसपुराव थांनानै मन्थ्रि जाहैसिगोन आरो प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जाफिनसिगोन होननानै माने बांसावगासिनो दं बिसोरो। किन्तु बे खोथाया नङा। थारमाने बिसोरो जोंखौ सावरायनायनि नामाव सावरायबाय थाफ्लानानै जोंनि बिपिएफ हान्जानि मानसिफोरखौ बोलांनाय। प्रमदानो बिटिसिनि चिफ जाखासिगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफ्रा माने जोंनि बिपिएफ हान्जानि मानसिफोरखौ फैसा होयै लांबाय थादों होननाय खोनादों। बे एकदम मिसा खोथा। आङो बिटिसिआवनो थागोन। बिटिसिआवनो जोङो खामानि मावनांगौ दङ। दिसपुराव जों जेबो खामानि गैया। बोरै खौसे जायो जाया, सिट शेयारिं बोरै खालामा बे सावरायबाय थादों। दा जेबो बुंनो हाया। जोंना खोथाया मा दा बिपिएफ हान्जाया सरकार दानाया 100%। जोंनिफ्राय आरोबाव सोरबा थांनो लुबैदोंब्ला जों हगारगोन। थांनाया मोजां, मानसिया एसे गेसें जानांगौ, होमबा मोजां खामानि मावनो। बांद्राय होंगो दोंगोबा माबा जाया। थांनायफोरखौ मोजांसिन मोनदों आं। जायफोर थांदों बिसोर थांथोंसै, आरो सोरबा थांबावनांगौ दंबा थांथों। खिन्थु जोङो बिपिएफआ 2025आव 100% सरकार दागोन बास। जोङो थांनोसो होगासिनो दं। सोरबा एसे उल्था फाल्था सानग्रा मानसिफोर बिराद मोजां दे जाबाय।